आसामनि चिफ मिनिस्टाराबो खबर लागासिनो दङ आरो आसामनि सबसे देरसिन पुलिस अफिसारा क'क्राझाराव दंफैयो, दाख्लैनिफ्रायनो दंफैयो, खबर लागासिनो दं। आर्मिफ्राबो दासो थांदोंना ओरैनिफ्राय बिसोरबो। क'क्राझार कारिगावआव बर' आरो सावथालनि गेजेराव जानाय जाथायथिलियाव एमएलए लरेन्स इस्लारि सारजों लोगोसे बिटिसिनि टिसिएलसिसिनि चेयारमेन बिक्रम दैमारि आरो कास्टम बसुमतारी मोनहा नायदिंहैनायखौ नुनो मोन्दों। नोंथांमोननो फुल आपडेटखौ होगासिनो। एबसुनिफ्रायबो थांनाय 19 अक्ट'बर खालि सावथालफोरा जिथु जोंनि सासे बर' सुबुंखौ सिखना राजा बिसमितखौ खास्रि बिस्रि बुथारनाय मुङै 20 लाख रां अनसुंथाइ होनांगौ, लोगोसे बिथांनि बिसिनो सोरखारि साख्रि होनांगौनि आरो बुजानानै गोब्राब जोखोम जानाय प्रभात आरो जगिराजनि देहाखौ मोजाङै फाहामनो थाखाय साफायाव 2 लाख खरै अनसुंथाइ होनांगौनि थाखाय क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि आखायाव दुलाराय बर' फरायसा आफादा गांसे आर'जलाइ गथायदों। आसामनि चिफ मिनिस्टाराबो खबर लागासिनो दङ आरो आसामनि सबसे देरसिन पुलिस अफिसारा क'क्राझाराव दंफैयो, दाख्लैनिफ्रायनो दंफैयो, खबर लागासिनो दं। आर्मिफ्राबो दासो थांदोंना ओरैनिफ्राय बिसोरबो गिदिंगासिनो दङ। गथिखे माने जोंनि गेजेराव जाहाथे बर' आदिबासि दावरावा जेन' जाथारा। बेथ' जाबाय जाबाय, नङा होमबा? दा बर' सासे थैबाय, सावथालाबो सासे थैहैबाय, दा बेबायदि जाबाय। जाहाथे बिनिफ्राय आरो बारा जाबावा, दा बेनिखायनो जेसेबां पुलिस बेंनांगौ, बाहा बाहा डिउटि होनांगौ, बेफोर गासिखौबो दा सरकारा खालामजोब्बाय। दा जोंखौ बुंदों जे रायजो राजाजों रायलायनानै जाहाथे रायजोफ्रा थाहैनो हायो। न'आव मोसौ मोसा दं, एसे एनै माइ दै दङ, स्कुलाव फरायगासिनो दं, नै फरिखा जानोसै। दा केम्पआव थाबाय थायोबा बे गथ'फ्राथ' फरायनायानो नंखाया, नङा होमबा? सब गिबाय थानाय जागोन। दा बेनिखायनो जायगा जायगा पुलिस केम्प दोननानै बर'खौबाबो सावथालफोरखौबाबो दोनहैनायखौ खालामसिगोन। दा बैसिना एसे बुरजा सावजादोंना सावथालफ्रा, दा बिसोर हयथ' सानसे साननैसो थानो हागौ। बिसोरो थिं लाबोसान्दि, थिं थाब फैबाथ' बिसोरखौबो लांगोन। दा जोंना एसे खम जादों ना, न'खरसे न'खरनैल' सावजादों। बे हिसाबै जोंना बर'फ्रा थाब थांग्रोनो हायो पुलिस मोनोबा, नङा होमबा? मानोना बयहाबो दा माने माइ दै दङ, मोसौ मोसा दं, नङा होमबा? दा बेबायदि जायोबा सिखावफ्राबोथ' चान्स लायो मानसि गैयाबानो, बेबायदि आरो। ओंखायनो दा सब किसु रायलायजोबनाय जाबाय, जायगा जायगा पुलिस थागोन। जों एसे गोसो फोरानांसिगोन, नङा होमबा? गिनायाथ' गिखायो, अब्लाबो नोङो उफाय गैया। जोङो थाहैयोबासो गासिबो जिनिसफ्रा थिग जागोन, गथ' गथायफोरनि फरायनाय मानाय, मावनाय दांनाय थिग जागोन। केम्पआव थाबाथ' मैयाथ' मोनायाव खस्थ' मोनबाय, नङा होमबा? सोरबा सोरबा मोनस्लाबाय, सोरबा मोनस्लाबासै। बांनायनिफ्राय बांबाय नालाय हिसाबाबो, होमबा दा औ हिसाब बारा जाबाय। बे हिसाबै मोनायाव सोरबा मोनबाय, सोरबा मोनासै, बेबायदि खस्थ' जाबाय। जेखि जाया मानो, दा दिनैनिफ्राय दा जुदि पुलिस तुलिस ग्रोम ग्रोम थाफैयोबा दिनैनि बेलासिनिफ्रायबो जायफ्रा थांनो हायो, जों थांनायनि थाखायनो जों दा सानलायलायनांगौ। दा बे हिसाबै जों दा ज' बयबो बिटिसियाबो बा जों एमएलएफ्राबो बयबो जों ज' जानानै सरकारखौ मा बुंनांगौ बुंनाङा, मैयानिफ्रायनो मेल मिटिं खालामनानै रायलायगासिनो दङ। दा नै जोंहा आदै गावबुराया होनदों, दाख्लै बिदि जादों जादों जानाया जायो बहाबा बहाबा, खिन्थु अब्लाबो जोंहा जोंनि ओनसोलखौ थिग खालामनानै लानांगोन नालाय। मैयाबो जों थांदों, बिसोरनि सावथालफोरनि केम्प मोननै नायदों। बाहायबो बुंदों जोङो बेबायदि बाथ्राफोरखौ। जायोबाथ' लस जागोन, स्कुल कलेज हाबनांगौ, हाथाय बाजार जानांगौ, बिस्राबो लस, जोंहाबो लस। लसआ फारनैथिंबो जायो, फारसेल' जाया। सोरहाबा एसे बांसिन जागोन, खिन्थु सोरहाबाबो लसआ जायो। दा ओंखायनो आगोलथ' जों नुखाबाय नालाय, खननै खनथाम बायदिसिना हारियारि दाङाबाजि जाबाय, बिदिबा बिराद गोबाव माने लस जायो। ओंखायनो दा जाथों बेखौ साननानै जा जा नांगौ सरकारा बेखौ मदद खालामनानै मानसिफोरखौ थांफिननायनि बेब'स्थाखौ खालामनो नागिरदों। दा आंबो ओंखायनो खावलायबाय, लासै लासै हिसाब निकास जागोन हो, नङा होमबा? सोरहा मा लस जादों जायाखै बेखौथ' सानसेनो मोना, खिन्थु सोलिनो थाखाय मैयानिफ्रायनो बिटिसि सरकारा मैयानिफ्रायनो माने जानाय लोंनाय आरो त्रिपाल जि जोम कम्बल होनायनि बाथ्राखौ मैया बुंलांदों चिफ बिथाङा। आरो सार्केल अफिसारनिफ्रायथ' बिसिना हिसाब मोनबानो जानाय लोंनायखौ सार्केल अफिसारा बिदि हरबाय थागोन। दा बे हिसाबै मा जादों जाया बेखौ जोंनो थाबल' खिन्थानांगौ। मैया जों लिस्ट बानायनो थिननायखौ जुदि बानायबायबा स' हरजोबनो हादे, फट'स्टेट खालामनानै दोननांगौ। सोरनोबा हरजोब्बाय, आरो खनसे गोदान बानायफिनलायबाय, बिदि जायो। ओंखायनो सोरबा बिबाबो। आजिखालिथ' फट खेबना लांजायो, मबाइलाव लांजायो आरो नङाबा जेरक्स खालामना हरनांगौ दै। आंबो खावलायनाय थाबाय, लकेल एमएलए हिसाबै मा खालामनांगौ खालामगोन। मैया मोनायाव हरबाय जों बे बर' सानैखौबो गुवाहाटियाव ट्रिटमेन्टआव। मोजां जाबाय, थेवबाबो बाहायथ' गैजोबा नालाय, गोदान हस्पिटाल ना, ओंखायनो मैया बिसोरखौबो गुवाहाटियाव हरनाय जाबाय मैया मोनायाव। दा हजों मन्त्रि मल्लानजों रायलायखानाय जाबाय, जोंनि बे ट्रिटमेन्टआबो मोजां जागोन बिसोरना दै। जोंनिफ्रायबो खावलायनाय थाबाय।